नैहाय फाग्लिफोर, बैसागुआथ' सफैथारबायहाय। बे आदा जालाखौ आरो आदा थेबगां मोनाबा देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया? थोद फाग्लि, बिबार थानानैखि सिखिरिया फैया जायो। आयु फाग्लिफ्रा, आं बायोहाय, माखौबासो एग्रां हरलायबाय नङाफ्रामानो। नङैखायसो बिसिनि न' सेर सेर मैगं खाहैबाय थायो। नङाबा आंबो दाखालि नुदों। ओइ सिख्लाफोर, माखौ मिनिखो? बिदि नङाहाय फाग्लिफोर। हा मा जाखो सिख्लाफोर, माखौ मिनिखो? माबासो नुबाय नामाब्रा? थोद थोद। नङाहाय गुमै, जा सिख्लाफोर नालाय गाव गावनिखौ रायलायदों। ए आंलाय बेखौनो माबासो नुहुरदों होनदों। ओइ फाग्लिफोर, मोनानोसै थोबाय थ' थांसै। ए न'आव माथो। औहाय थुदो, जेखाया सुदो, थ' थांदिनि थोबाय। फाग्लिफोरना सोरना बांसिन मोनखोलाय दा? आंना बोथियायानो बांसिनहाय। नोङा थाङा गुमै, जा थांसै। ओइ दुग्रु थेबगां, फै दसे जिरायसै, समाबो जाखाबाय। कम्पानि खामानिफ्रा बिदिसो जायो। आयदै। एथ' खस्थ' मावनानैखि जिराया नामाब्रा? नङाबा माथोब्रा, थ' जिरायनोसै। नङा माथोब्रा, सोरबा मेसिनफोर बायदि मावबाय थानो हायोलै, थौ। हाब, बिदि मावबाय थानांगौब्ला देहायासो खहा जागोनलै। मा खहा जानोल', जिबौ रंगोनाय बायदि रंगोलांगोन, बेखौ मोनथियाखै। हैद बेयावनो था। हा। जिरायद' सरखारनि कारपेट बखानायाव। आं थांगासिनो दङ, नोङो बे सालाखाथिनि मांकि पार्कआव नेनानै थाबाय थाथ'। नै आं सहैगासिनो दङ। औ औ जागोन। आदसा बन्दुफोर, मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो, बे मबाइला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा? जानोलै, आंबो मोजाङै मिथिया, थानोबो हागौ। गोदो गंफा गंनैल'मोन, दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा बिफा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय। जाम्बा ना बुरबक होननांगौ जाखो? जाम्बा, बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा? जाम्बा बुरबक, मबाइलाव आथोन थायो नामा? बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो। बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिज्रा होननानै गाबज्रियोलै फंबाय जालाख'। नोंलाय बे नोंनानाव रैमालिखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै उन्दुलांनायफ्राव? औलै आदा, बेखौनोथ' सानदोंमोन, दाबो माथो बेथनखौनो मोना। दिनै होनो होनदों, बेबा होगोना होआ। नोंलाय नोंलाय हायलुरिखौ गोसोखांथाराखै? बैसागु बोथोराथ' सफैथारगौ। जागोनब्रा, बेखौलाय आं सिमाव नुखादों। औलै, दिनै मोनबा गाबोननो ब्लदसै बैसागु जानांगौफ्राव। औलै, मोनबानो गाबोन फेख्रायलांसै, बैसागुखौ जोखावहैसै। बैसागुआव नोंहा सिख्लाफोरजों बाजानानै मोसाहैदोलाय। बेलाय आंनि पारमानेन्ट हुदाखाना। नंमारगौसो। औ। आंखौ हले फार्ता दालालै। बेखौ थिग खालाय। फंबायमोन, बिला होबायलै, आंबा दासो लाना फैदों। हा, मा बुंखो बियो? हा, बिल होबाय? माथो बिलाइ सिरिबायनो। नोंमारगौसो बिदिब्ला। दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो दंना गैलाब्रा बेलाय? ए हरमारनोसै। आं बारा केस केस बिजाबाय थायालै, जौसेल' फैसाखौनो। आंनिखौसो बिदोंब्रा आङो, नोंनिखौ नोंनो? बियाखैना। फैसा मोनब्लाथाय जानला मोनला सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलाबायनो नागिरग्राया। होद, आं बेबायदि नङा, गोदाव आरो सोराव बैसागुआथ' जोंना थायो। सफैबाय, बैसागुआव मोजाङै रंजानोबा रंजा, खिन्थु हायलुरिजों दा मोसादेर दे। आं बिदियाव गैथ्रालै। होखे जागोनबा आंजों। हो। सिला सिबदों नामा ब्रा रैमालि? सिलाखौ सिबबाय थायोलै। आयु आलासिफ्राबो माथो गोजानथारनिसो, बेवहायनो जिरायदो। दे जिरायलाबायद' फाग्लाफोर। दासो सफैदों। औलै, जों थाइलेण्डनिफ्रायसो फैदों, नुवाखै सेन्देला थाइलेण्डनिसो। गामिनिब्लाबो दिनैलाय फैफेरा फैफेरा मा गोसो जाबोदोंहाय नोंसोरो? माथो खौरांमोन? मामालै रैमालि, आमलायगुरिनि नोंसिनि मादैया लोमजादोंनो, बेखायनो नोंसिनि आइखौ नायफैदों होननानै खिन्थानो थिनहरनायलाय जों खिन्थाफैनाय जादों। आयु। हा बेसेबांथो गोसा लोमजादों? लोमजानायालाय एसे गोसायानो। जिखि जाया नोंसिनायखौल' थुनहरबानो जाबाय। जोंहा हले गले गले फैबाय थानो टाइम गैया, आमेरिकायावबो थांबावनांगौसो। फ्लाइटआ फैसिगौसो बियो। आरो मोनसे खोथालै रैमालि, बैसागुनि जौ सङाखै होनबा अनजालुनो माइब्रानि गोदैनो। जोंबो हयले मोसाफैखागोन। नङालायनो। संनायालाय संदोंमोनहाय, माथो मानसियानो दाबो फैया। अ बैसागुनि सिगां फैनो होनहरदोंमोन बिसोरो, जों थांसै। आयु फाग्लाफ्रा दानो थांसैबो आरो। बिदिब्ला जिखुनु जाया खिन्थादोल' नों रैमालि। थादो होनबालाय। दे थांदो, थाइलेण्डनि आलासिलायानो जेबो बैसागुलि मोनजालाङासै। फैफिनगोन, खेला नङा दे बाथ्राया। दे जागोन। सिला गाग्लिफैनांगौ। फैबानो जाबाय। बादामालिया माथो अबस्थायानो गैथारलालै, गांफ्रानो जिजोबथारबाय माथो। सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो। साला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहोआ नालायब्रा। थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजन मोनसे लानानै दोनफैसिगौ आं। बे फान्था मासे आरो दामब्रा मासेनाथ' नायजाबावलासो, गानियानो साबसिनसैसो। उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन। फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन। थोद, जाम्बाथा माथां सिनेमा बायदि बेबायदि बखिलाबायनाय आंना थिग जानाय नङालै। सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथा माथांसो बुंलाबायगोनलै बे। या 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 यो है हा। ओइ सेंग्रा, मा खालामदों नोंसोरलाय? दलद दलद था, रावबो दावराव दावसि दा खालामखा, नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा। बे नोंसिनि मैया मोननाय बिलआ जोंनो गोख्रै गथायनानै हर। ओइ सोरलै सोर नोंसोरा? हा नोंसिनि नोमा नोमानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो? हो? सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय? सारोनफ्रा। सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों? बायहेरायाव ओंखारबो गोख्रै। मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो? हा सौलायदों नामा? आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो। सोरथो नोंलाय? ओरै ओंखारबो, आंखौ सिनायाखै? फै नायफै आंखौ। ए बबेनि बललै बे? नायफै नै, नुबायना आं सोर? माथो बाहागिफोरसो। आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाङाखै, रुटिखौनो मोनजायाखै, नोंसोर मा? सिरिथा, मा साहा रुथि बिलाय? ए रुटिखौ जाया होनबा? नांगौ नामा नोंनो? बबेनि दादागिरि नोंलाय? नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ। दांसिगोनसो नामालै? आइदै, आइदै, जों लायसै र'। मा इसिग्राब अजद नोंसोरलाय? लायनोसै। आइदै, मा फाग्ला जिनिस मानसिफोरलाय। अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा मोखां गथं जेबो पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो। मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो। आइदै। ओइ मूर्खफोर, फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा? गोख्रै लाबो। ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय। बस बिसोरथ' गैला, खोरखिजों खारनलांजोब्बाय। थफ्लाफ्राबो गैला बस, लांफाजोब्बाय। माबोरै खारलांखो बिसोरलाय? होसो सालाफोरखौ। मा जाखो आदा? थौ सिखारदो दिनै माबा खाथ खाथ खाथलै। लामाया ओरै बोरै जाखो? ओरै नोंसोर ओरै थांदो, आं ओरै नागिरलांसै। जागोन बस। औ जागोन। माबार गोख्रै। आइदै आइदै। येस, दासो। थै थाखा फैसालै बेफोरो। बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय। मास लाखिलै। खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों। मिनिसो खेला हमदों एथ' दाख्लै मालायखौसो हिजिरायो होननानै बुंनाया गावखौ नायदो। हाथ' र' आं गारि नायना फैनि। हैद। ओइ फाग्लाफोर रिक्सा गंसे फैगासिनो दं, मार फैदों। नंगौ थु थु माबार थु। ओइ र' र' राखिबाव। हाब बेजोंनो थांसै। थौ माबार गाखो, हास्लाबासै समल' आरो मा बेबादि होनबावदों। बास हमहैनोसै बेजों। बाला फटाफट सलाव। जायोलै थालिर बिलाइजों खाबाबो जेबो अरजा। आदि नै बावदोंसो आं, बेयावसो खानांगौ। सोरखौ सैया नोंलाय? माथो बिदिसो? संसारनि मानसिया सैया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन। नों जेब्ला गाबगोन। जारलासो जालायबाय, बैसागुआ सफैलायबाय। आंथ' हायलु रोमोजों मेथाइ दोंसे खना नङा खनथारनांगोन आङो। बिनि थाखाय रिहार्सेल खालामनानै लाखायाबा खम दिगदार जागोन आङो। जौखौनो बाङायसो होगोन बिसोर आं जुदि मेथाइ खननो रोङाबा। गथिखे आरिनानै लाखानोसै आं मोजाङैनो। र' नै आगै हायलुरि, नै आगै हायलुरि, थारंनि रंगनाय सामफुरनि रंगनाय, आं नोंखौ मोजां मोनो ना नों आंखौ गोसो थोयो। अह थाव गुबै नांगौ जालायबायलै। आयु फाग्लाया। हामग' मानसिखौ नुग्रोमोना बेबादि मिनिनो? मा साननानै मिनिखो नों आंखौ? हा जेव जेव। र' फाग्ला नों आयना नायबासो मिथिगोन। माखौ मिथिनोसै आंलाय? मानसियाथ' लाजाला बुंनाया, गुफुराथ' हाइ प्रेसारसो। बेखौ साला खाथियाव एसे बल गेलेनो थिनहरनांगौ जाबाय। बिनि मोदोमा एसे ल' प्रेसाराव फैदोंसै, होमब्लासो एसे समायना नुसिगोन बेखौ। गेलेहै नोङो अनदा फिल्डआव। न' आयना नायदो न'। दिस्टार्ब खामानि मावनायाव आयना नायनांगौ आङो। न' आयनायाव नायनाय नायनायसै नों आयनायाव मादि नुदों? नुबाय दा माबादि? आया पान्जाबि दारिसो जाखुमा दं आंलाय माथो। एसे लानोबा दामोन नुबाय।